ट्रेक्टरा गंसे थाबथाबायलै नै जिसिबिजों नारखोनांबाय नै ओरैबायदि मोजां जाखाबाय नै लामाया नाय लोगोफोर नै मथा मथि थाबाय जाखायामोन आरोखि ना हान्थुसे जालायलायोमोन नै दा खोयै खोयै ओरैबायदि मोजां समान नुबाय नै ट्रेक्टरा गंसे फासिबाय नै जिसिबिजों नारखोगासिनो दं नारखो नागिरदों ओरैबायदि गोथौ जाखायोमोन बेवहाय नारखोनोसै नै नारखोगासिनो ड्राइभाराबो हाखरजों लाबाय नालायब्रा फाग्लाखौ सेरगार হাল আছে রে এখানে হাল আছে না হালছে নাই হাবাই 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 আনছে